मा जादों गिम्बला मा जादों दुगैबोना दुगैबोआखैनोलाय आयौ खोमा खियावनै लेंदाय दाय एला दुगैबो मायाखै एखायनो जादों मादि मोनदों बेयाव फैनानै माबा मेवनाय मोनदों आं Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो जोङो दंफैयो सिखारदाङा खाथियाव आरोना ब्रिजआव दङ। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो सिखारदाङाव थांगासिनो दङ। सासे लोगोनि शुटिं दङ आरोना पार्टी अन द रोड साइड। Party on the roadside, road side, road side, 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 side. Party on the roadside. नि आरोना ओमफ्राय आंजों लोगोआव दङ दायो लाफा दुगा इउटुबार बेना उइस बक्समोन चेनेलनि नामा ओमफ्राय दायो सोलायबाय आरोना नामखौ आंनो सोलायहोदों लाफा दुगा मानसिया एसे दुगा टाइप रायलायो नालाय ओंखायनो लाफा दुगा दोनबाय आरो दायो जोङो शुटिंआव थांगासिनो दङ बे शुटिंआ माने बर' एलबाम शुटिं नङा आरो एसे आसामिस ना आदिबासि होननाय खोनादों दा थांबासो मिथिगोन र' नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ बहाय थ' लोगोफोर आं दायो मोनफैबाय नै बेहाय ओइ नैथिंजाय जोंहा सासे इउटुबार दङ जाखांफुनाय ओइ बन्द' खालाम मेथाइया बन्द' खालाम कपिराइट फैगोन नङाबा आंहा ओरैनोबा इउटुबा बिराद डेन्जारथार कपिराइट फैयो मा नोङो दिनै केमेरा हमगोन नामा नायगोनसो आदसा ओमफ्राय जों मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा दसे उनाव लागोन गाना मा सं होनदों सङा मा सं आदिबासी আপনি আছে কিবা ডাইরেক্টর ও ডাইরেক্টরা নেই বিনে আর সিঙ্গার তো সিঙ্গার এই মেন মই সিঙ্গার হিরো ও হিরো আর হিরোইন তো এইটো আমার ফন্টি ओमफ्राय मिथिखायो डिअपि माबा माबि गासिबो पार्टी होना रड साइड केरिबिनाथिया जोंहा रस्ट खालामदोंमोन ना बिथांखौ बिदि आरो दा औ हेड अफ द ग्रुप जों नायनोसै लकेशनाथ' बिराद मोजां लकेशना जाबाय मा मिथिगोना खोनाखै सुपर मस्ती बहुत तेज हो रहा है ओरियालाय ओरिया नोंना नै बिथिंजाय लाफा दुगा इउटुबार लाफा दुगा नोंथांमोना सार्च खालामनानै नायथा एबार बर'नि लाफा इउटुब चेनेलखौ नायाबा डिसक्रिपशनाव नायदो डिसक्रिपशनाव आं दायो माबा सिमला माने बेरायनो थांगासिनो थान्दा बरफ गोलैगोन नोंथांमोना आं बेयाव गामसा गाननानै बेरायगोन सिमलायाव नायथार मखास्थ' लाना फैदों नामा नों डायरियाव लिरनानै थ' लोगोफोर आंनि सासे लोगो फैगासिनो दंबावो आरोना फरायसा होननाय दा बेबो नायनो फैदों शुटिंखौ बोरै जागोन दा बोथोरा बिराद मोजां खिन्थु सान्दुं दुङाखै आरोना इसां एसे स्लाइटलि दुंदों सान्दुङा मोजां बोथोरा मादि मोनदों बेयाव फैनानै माबा मेवनाय मोनदों आं माथि होनो मेवनायालाय मेवनाया बिदिनो आरोना नै लोगोफोर जायगाया बिराद सलिडखा नायलाय हाजोआ खाथियावनो दङ नै अरुणाचल हाजो नै बेयावनो बिराद मोजां जायगाया शुटिं लानो थाखाय DJI रनिन केमेरा सेमेरा पुरा फिटिं दसे उनाव शुटिंआ जासिगोन आरोना तই কিহত এক্টিং কৰিবি বিলিয়ান মই ফ্রি ফায়ার जागासिनो आरोना शुटिंआ नै किशोर নিপিনিলে বেশি ভালো নাই পিনলে ভালো লাগি আছে না So welcome back my new vlog. So hello guys, so good morning. बे डाइरेक्टर आरोना बहि लानाया ओमफ्राय नैबे हिर'
cameraman. Adibasi song arna methaya. Hey Ruk bhai. Sound system kereko lagise? Moja na? Ekdom बढ़िया ko bajao moi. Nebe actress binar hai ko. Bye, iya, hero, cameraman, director. Ma जादों गिमला मा जादों? दुगैबोना दुगैबोआखैनोलाय? आयु खोमा खिसावनै लेंदाय दाय। एला दुगैबो माराखै एखायनो इदि जादों। गाइस मा गाइस? मा गाइस? गाइस नामा नोंलाय? बयस नङा गाइससो। Action! नै जोंना मेन हिर'आ दासो फैगासिनो दं। फिसा हिर'आना पुरा जेन्टेलमेन खामानि। Gentleman माने मा kan bentuk gila. साइड कापुर। साइड कापुर नै बर'नि साइड कापुर आरोना फैगासिनो आसोला। Hey, hell. Vlog लागासिनो नोङो? क्या बोला तूने? लायाखै दा? लादों नोङो? ए लाबोसै नै। मिस्टार पारफेक्ट दोननांगोन बिनिखौ नामखौ। नों लाथाबबाय थादों लामा मोनसे जेबो जाया दे काट खालामनांगोन ना। नों काट खालामालै मानसिया। नों होना होयो। बहाय? काट्रा लाबोदों। ससमा गान बुलायदों लानायलाय। ससमा गान बुलायदों। गोसोम ससमा गान बुलायदों। कुजाल जादों वादों कुजाल जादों। कुजाल माने बेल गानबाखै। बेल गानबाखैना बुलांनो थागासिनो बुलांबायना। मिस्टार पारफेक्ट गाबोन फै जा माब्रै खबरा? खबरा मोजां। थ' लोगोफोर जोंनाथ' शुटिंआ दायो जागासिनो ओमफ्राय जोंहा दायो सासे इउटुबार दहाय आं नाम बुंदोंमोन ना थरायसा होननाय बिनि नामखौ आङो मिस्टार पारफेक्ट दोनदों आरोना मिस्टार पारफेक्ट मानो होनना बुंबा मानसिया एकदम जेन्टेलमेनखा लकेल हिनजावनि गानबोदों जेबो नङा बेयो ओरैनो फानि खालामदों आरोना केमेरामेना बिराद फानिखा मानसिया ओमफ्राय दे माबाफोर बुंहरदो चेनेलाव ओइ सापर्ट माने र' मोनसे खालाम लोगोफोर सापर्ट बिथाङा सापर्ट मोनखानाय बिसोरो सानैया गोसोम मानो गानबोदों मिथिगौ ससमाखौ मानो दे बुंदो मानो गोसोम ससमा नोंसो मिथिगोन जोंथ' मिथिया माने गोसोम ससमा बुंगोन र' देराय बुंदो टर लाइटमैन क्लोज लगता थोड़ा लिफ्ट लगे थोड़ा मुख फुटा के बोलो बुझले ना भीतर मुख फुटाले की हो रे केनुका भात खाबो ए हो ना कागले गासा मामा तुरमुसानि गासा बिराद नायगासिनो मानलाय हा थाब लादोसो न'आव बिरगलांजागोन नोङो ए बारा गोबाव थानासो ओरैनोबा बांग्रिं फैहां जागासिनो आसामावबो हांलानिखौ गारा थैबाबो हा थैबाबो हांलानिखौ गारा थ' लोगोफोर शुटिंआ बिथिंजाय जागासिनो आरोना आदिबासि सं ओमफ्राय चेनेला मा चेनेलथाय आं मिथिथ'ला सोंनायबो जायाखै ओमफ्राय जों दायो मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना नै मिस्टार पारफेक्ट थरायसा दङ ओमफ्राय जोंहा पार्टि अन दा रड साइडखौथ' सिनायखायो पार्टी ऑन द रोड साइड वो मा जायगा होनना बुंनाय बेखौ जों मिथिया आरो ओरैजाय नुदों नुवाखै जायगाखौ नुदों बिराद मोजां आरोना दुइताला न' बानायना दोनदों मैदेर नेग्रासो ना बाबु नेग्रासोथाय नायनोसै आरो जोङो आं क्लियारलि खोन्थाखानो मिथिबाय मानो थांनो नागिरदों बे खोन्थायाखैना औ खिनो ओंखारदों बे खिनो थांनो नागिरदों मिथिबाय बेयावथ' खिनो जायगा गैयाना लेट्रिनबो गैया माबो गैया र' खिनायखौबो नुगोन
लोगोफोर नायलांबाय था अब्लासो मिथिबाय मा स्टाइलाव खियो बोरै खिबा एसे खिनायाव खस्थ' मोना बोरै खिबा लाव लाव खियो बोरै खिबा बुरजा खियो बेखौबो देखायनो नोंथांमोना नायलांबाय था खिनायनिबो ब्लग लाबो होनबाय थायो नालाय आं दिनै लाबोनोसै आरोना लोगोफोर नै बिराद बरिया जायगाया ब्लग खालामफैबाय आरोना जोङो ब्लग खालामजोब्बाय जायगाखौनो फुरा ब्लग खालामबाय आरोना ब्लग माने भिडिअ खालामबाय आरो नै बिराद मोजां गाखोग्रा दङ बेवहाय नै गाखोग्रा बानायनानै दोनदों गोजौ गाखोहैगोन आरोना जोङो गाखोग्रा गैयाबा माबोरै गाखोनांगौ बेखौनो होनबा गाखोग्रा दुइताला न' चांबांला होनना बुंसै चांबांला चांबांला माबासो होनदां माथो बेखौ बेखौ चाइनिसआ मा चाइनिसनि मा बुंगोन मिथिगौ मा होनो थारमाने मोनसे चाइनिसनि सर्ट मोनसे माबा बुंसै आंना स्ट'रि आरोना जेनेबा आङो तपं जिल्ला शुटिं नायनो फैदोंमोन शुटिं नायनो फैनानै बेयावहा एसे जायगाखौ बेरायबाय एक्सप्लर खालामबाय खोनासं दा शुटिं रोंमारगौथ' आगोलाव नोङो होजोंनिफ्रायसो बांग्रि मावनानै हा गावस्रानानै फैनायमोन हरा मानसियालाय चाइनानिफ्राय एसे रोंगौ माथो चाइनानिसोमोन दां गोदो बै उजिगासियाव बेखायनो रोंदों एसे जों दा गोजौआव गाखोलांसै र' गोजौनिफ्राय भिउखौ मादि नुयो देखायनि नोंखौ दे गाखो लोगोफोर गोजौ गाखोलांगासिनो दङ जों दायो नै बांलाया हाब बिराद मोजां माथो बहा बिराद बरिया बार नाङोलै सयथि बिराद मोजां नै लोगोफोर भिउखौ नायनांगौ बिनिफ्राय थप्थासो होनानै दोनथ'जोबदो आरो ना नै ड्रन शुट लागासिनो आं दायो ड्रन शुट लोगोफोर नै ओइ नै गोजौथिं हाजोआ अरुणाचल हाजो आरोना बियो लोगोफोर नै सुपार मस्जिद सुपार बरियाखा लोगोफोर हिर'या किबा खब लोगोफोर ओमफ्राय जों दा नेक्स्ट लकेसन सोलायलायबाय लकेसना जाहैबाय नै बिराद मोजां आरोना दाबायाव फैदों दाबायाव थ' लोगोफोर जोंना फुड मेनेजारा मा जायोथाय मा जाहैगोन अनला दाउ सबाय साम' जेबो जाहा परथाल' जागोन आं परथायाथ' थिंखियाव सालायलाबायदों माथो आंनि शुटिंआव आपदा जादोंमोन जाहैनायनो एक्चुअली मेन खोनाखौ बुंसै हा माने लकेसना बिराद खाथि मेङाखैबो मिन्थिबाय एक्चुअली जाहोआबो जायोमोन आं खिन्थु जाहोगासिनो आरो नै बे मा लांनो मिथिबाय लकेसन खाथियावसो बांसिन जाहोनांगौ बाबुआ बिराद ओंखाम उखैबायमोन नै जागासिनो आरो मा बेलाय बे रुटि दे जानानै देखायलाय गोथावना थावा गोथावानो गोथाव मोनदों हा नोंहाथ' रावबो संग्रा गैखाया नोंहाथ' न'आव रावबो संग्रा गैखाया बिमा बुरिनि संनायखौ जागासिनो नोङो संग्रा माने न'आवथ' नोंहा रावबो संग्रा गैखाया बिमा बुरिनि संनायखौ जागासिनो नोङो ओमफ्राय जाहा मामाया मान गोथाव सङो मा होनो मोजाङै मामाया आंनो बुरि माबा हिन्जाव नांलायनाया हिन्जाव फैबाथाय उनाव हिन्जावनिसो नाखाखौ जेरै नोङो दानो मोजांखाबा थ' लोगोफोर ओंखाम उखैनानै बिबु लावथबजोब्बायमोन जों दायो गोरान जाहोनो नागिरदों आरोना जोंनो पार्टि अनार रथसे ओमफ्राय लाफा दुगा इउटुबार दङ इसे लाफा दुगा इउटुबार नोंसोर नायबाय थादों आं ओरैबायदि फानि होआ आं मिथिया मादि होगोन मानो होनबा आं रायलायबाथाय दिबा बुङो मक्स खालामना रायलायनाय बायदि खोनायो माने मकासखौ लानानैसो डिक्सनारियाव फैनानै रायलायनाय बायदि खोनायो आरोना खिन्थु आं बिदि नङा आरोना आंनि माबा पार्सनेलिटियानो बिदि मक्स खालामनानै रायलायनाय बायदि नुयो आरोना ओमफ्राय अभार एक्टिं नुयो बिराद ओंखायनो आं फार्स्टआव अभार एक्टिं नाम दोननो सानदोंमोन दा बिथाङा लाफा दुगा होननाय बे मोजांसिन आरो दा बिदिब्ला जानोसै दे बिदिब्ला थाब थांदो डिसक्रिपसनाव लिंकआ दङ साबस्क्राइब खालाम दैमुआबो नोंना नोंसोर खालामजाया इनि भिउआफ्रा खालामजोब इना बेसेबां भिउ जाया ना बेसेबां जानांगौ दे